सासे हाबा जाखानाय आइजो अनजिला नार्जारिया गावनि गोरबोनिफ्राय जोनोम होनाय 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। खायसे थौले गोसोनि आइजोफोरा समाजाव मा दिन्थिनो नाजादों? माब्लाबा न'खर गारनानै गुबुनजों दोनखारलांनाय आरो खारलांनाय। मान सन्मानखौ साननो रोंलिया नामा बैफोरबायदि गोसो थौले सुबुंफोरा? बैफोरबायदि सुबुंफोरनि सायाव गामि, समाज, माहारियारि आफादफोरा मा राहा लागोन, बियो गेदेर सोंथि। बैफोरबादि गाज्रि आखुनि सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय आरो साजा होनायनि समा फैबाय। चिरां जिल्ला दादगारि हाथिसार 2 नं खाग्राबारि गामिनि प्रेमा नार्जारिनि आंगो बिसि अनजिला नार्जारिया जेबो जाहोन गैयालासेनो गावनि सासे उन्दै गथ'खौ गारनानै न'निफ्राय बहाबा खारखोमानानै दं। अनजिला नार्जारिनि फिसाया फोरमायहरदों दि गालांनाय उन्दै गथ'आ बिमाखौ नागिरनानै गाबबाय थायो, बेनिखायनो गावनि अनजालि बिसिखौ फैफिननो खावलायहरदों। बे खारखोमानाय अनजिला नार्जारिखौ बहाबा सोरबाफोर नुफ्लांबायदोंब्ला खौरां हरनो खावलायहरदों आंगो बिसाया। खौरां हरनो थाखाय जानबुं नम्बर 7896471896। जोंनि न'खरावथ' माने आं आंनि हिनजावखौहाय आं बुंबाय थायोमोन आरो, माने लोगो दोगोजोंहाय लोगोआ मोजांबो थायो, गाज्रिबो थायो, सायख'नानै लोगो जानांगौ, सायख'नानै फन रायलायनांगौ। फिसा सासे दङ अन्थाव बाथाव, ओमफ्राय जोंनि लाइफआ नस्थ' जायो होननानै आं हिनजावखौहाय बुजायबाय थायोमोन आरो। ओमफ्राय बेखौनो दुखु मोननानै इयो दा लोगोफोरजों दङ होननानै, बङाइगावबो दङ होननानै आं एसे खोनाबोनो मोनदों। ओमफ्राय दा दाखालै गुवाहाटियावहाय गावगा दं होननानै खोन्थाहरदोंमोन आरो। ओमफ्राय दा आं खामानि मावहैदों होननानैसो आं सानदों। माने आंनि हिनजावनि सायावहाय माबा मोनसे गाज्रि साननाय आं जेबो गैया। माने आंनि हिनजावा फैफिननांगौ, आंनि हिनजावा फिसा फिसौखौ बोजाबना जाफिननांगौ, न'खरखौ बेंफिननांगौ, गोरोबनानै संसारखौ जाफिननांगौ आरो। आंनि लुबैनाया बेनो आरो। दा नोंना उन्दै गथ' दं? औ। बे उन्दै गथ'आ बिमाखौ माबायदि गोसोखां गाबबाय थायो? नानियाथ' मथा मथि ओरै खना ओरै खनाबानो थायो, हांमा सुरै सुरै हरावबो गाबो, मामि होननानै दांग्रोमबायो। बाहाय सब समाय माने मथा मथि खना खनि थायो आरो, अमासि अमासि थायो। ओमफ्राय हर हर सला माबा उन्दुला माला मामि होननानै गोसोखाङो, गाबो, दांग्रोमबाबायो बिमाखौ। ओमफ्रायहाय आंबो माने गैजायि हिसाबै अखा नायब्लानो सान हाबब्लानो ओरैनो नागिरबायनांगौ जायो उदैनि थाखै। ओमफ्राय दा आं माने आंनि हिनजावखौ आं फैफिनजानो लुबैयो। मथा मथि आंनि एसे एनै बुंनायखौहाय माने बे जेन दुखु मोना, फैफिनो एबा बिनि लोगो दोगोजों लिंहरनाय मानायखौ आं जेबो साना, माने गावगा थांबाय, मोजाङै मोजां फैफिनजानो आं लुबैयो आरो। न'खराव गैयैया सानबेसेसो? न'खराव गैयियाथ' मथा मथि दाखाल मास मोनसे, ओमफ्रायहाय नै दिनै 18 थारिख जाबाय नै। सोरजोंबा थांदों होननानै सानो नामा नों? सोरजोंबा थांदों माने आं रावजोंबो आं मथा मथि आं जेबो गाज्रि साननाय सन्देह गैथ'आ आरो। हिनजावखौहाय माने लोगोफ्रानो लांनानैहाय बिउटि पार्लाराव दं एबा माबा मोनसे जुइस कम्पानिफ्रावहाय दङ, बेफोरबायदि आं सम्भाबना साननाय दं आरो। फन रायलायना रायलाया? फनाखौथ' बियो लोगोफोरजों रायलायो ना गावनि स्पेसियेल एसे दङमोन, आं बेखौ मिथिले। माने फनाखौलाय इयो आनलिमिटेड बिजि रायलायखायो, आनलिमिटेड इयो फन खालामखायोमोन, लोगो दोगोनो लोगोफोरजों रायलायो आं होननानै इयो बुङोमोन आरो। न'निफ्राय ओंखारलांनानै नोंजों सोमोन्दो दंना गैया? न'निफ्राय ओंखारलांनानैहाय जेबो दायानो गैखायामोन आरोना। माने आङो हाजिरा मावनो थांदोंमोन, बा हाजिरा मावनो थांनायावहाय आं खानाय बोजाहैनायसै होननानै बियो 2100 थाखा लाखिदों। ओमफ्रायहाय 2100 थाखा लाखिनानैहाय दादगारियाव आं खानाय बोजाहैनायसै। ओमफ्राय माबा खानाय बोजानायाव ओंखामबो उखैयो, ओंखामबो उखैयो, साहा लोंनांगौ, साहा लोंनायनि फैसा 100सो होलां, ओमफ्राय फिरफिलि गाखोनोहाय 10 थाखासो होलां, ओमफ्राय दा खानाय बोजाखांला आं नोंनाव फन खालामगोन, आं नोंखौ लिंहरगोन, दा आंखौ लायब्रब होननानै इयो आंखौ बुंदोंमोन। ओमफ्राय बिदि बुंनायावहाय आं दे बिदिलालाय, न'खरावबानो सान्थि जाथों, गोरोबनाय फैथों, हिनजावनि सान्थियानो आंनि सान्थि, आंनि सान्थियानो फिसाफोरनि सान्थि होननानै आं साननानै आं फैसाखौ हरदोंमोन। ओमफ्राय दानिया बोजाबाय, बोजानो होननानै थांनाया बिउटि पार्लाराव थांना नायबाय, गैया। होमबा सोंहैबाय आं बिउटि पार्लार मालिकनावहाय, नानि नों बायदि एखे सेमनि मानसि खानाय बोजाफैदों नामा जोंनि दादगारिनि, जोंनि 2 नं खाराबारिनि? ओमफ्राय नोंजों दाखालहाय बोजाखाबाय सिगांहाय, ओमफ्राय दा बोजानो होननानै फैबावनो नागिरदोंमोन, बेखौनो फैयाखै, कास्ट'मारानो गैया। आं दिनै सानसे। आं ओरैनो दङ, दखानावसो दङ होनबाय। ओमफ्राय दानिया फन खालामबाय आङो, दानिया फन खालामला, थगायबाय आंखौहाय। आं माबा गैया नै, माबा खानाय बोग्रानो रुमावसो दंनो, ओमफ्राय आं रुमाव लिंफैदों खानाय बोग्राखौ होननानै थगायबाय आरो। ओमफ्राय दानि दान्दिसेनि उनाव मा जाबाय, सुइस अफ रायलायखासै आरो बेनिफ्राय। नोंनि हिनजावखौ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला? औ, आंनि हिनजावखौहाय सोरबाफोर नुयोब्ला माने रायजो राजाफ्रा अननानै आङो खोन्थाहर, आंनि हिनजावखौ आं लायगोन। माने आंनि हिनजावा ओरैनो बुहुल बुजा बुजि जालायनानै एबा आंखौ एसे दुखु मोननानैबो थांदों जानो हागौ। माने दुखुफोरखौहाय माने फिसानि मोखां नायनानै फैफिननांगौ संसारखौ। बहाबायो गावनि लोगोफोरा बहाबाफोर दोनखुमाना दोनदोंबा? दोनखुमाना दोनदोंबा औ, माने खिथाहरबानो जाबाय आरो। दोनखोमाना दोनदोंबा मा राहा लागोन? दोनखोमाना दोनदोंब्लाथ' माने आं एसे दस्रा रोखोमनि माबा राहा लागोन आङो। दा नोंसिनि बे न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय दा नोंनि हिनजावा नोंनो फन हरदोंना हराखै ना? खेबसेबो हरखायाखै आरो। दाखालि आं खनसे भिडिअ कल रायज्लायहरदोंमोन हरावहाय, नों माइ दं होननानै आं सोंहरदों, ओमफ्राय आं गुवाहाटियाव दं होनदों। ओमफ्राय नोंलाय आंनि मा जायो, आंलाय नोंनि मा जायो होननानै आंनि हिनजावा बिदि बुंहरदों आरो, दुखुनांथाव खोथा बुंहरदों आरो। आं नोंनि मा जायो, ओमफ्राय नों आंनि मा जायो बिदि बुंहरदों। बर'फोरनि गेजेराव गोबां माने समाजारि आफादफोर दङ। आरो। नोंनि हिनजावखौ हमनो थाखाय मा खावलायगोन बे समाव? आंनि हिनजावखौहाय आं माने गोबांथार पार्टिनि गेजेराव एबा गोबांथार रायजो राजानि एबा फंबायफोर एबा बिदाफोर बा गोबां समाजनि मानसिफोरखौ आं खावलायनाय दङ आरो, माने जेनो हमान हरनो, जेनो खबर हरनो, आं इदि आसा थाबाय आरो। जेनेबा नोंनि हिनजावखौ नों नांफिनगौ? औ, आङो नांफिनगौ, आं जेबो साननाय गैया, आंनि हिनजावा फैफिननांगौ। नोंनि हिनजावा? आंनि हिनजावा अनजिला नार्जारि। नोंनि नङा? आंनि नामा प्रेमा नार्जारि। बैसोआ बेसेबांसो जागोन? बैसोआ आंनि हिनजावा ओरैनो 24-25 बिदि जाबाय आरो। औ। गालांदों? औ। ओमफ्राय गथ'आ 3 बोसोरनि थालांबाय आंनि थानिनो। नोंनि मबाइल नाम्बारखौ गोसोआव दं नामा? आंनि मबाइल नाम्बारखौ आं गोसोआव गैया।